क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जे प्रतिबाद खालामनो गोनां जादों जे थांनाय 25 जुन 2023 नि घटना बियो आरो जोङो मिथिनाय बादियै दाखालि जिहेतु जोङो खबरखौ मोनबाय जे जोंनि कारिगाव ओनसोलनि सासे उन्दै गथ' बैसोनि हिन्जावसाखौ जि दलबद्ध भाबै जि जिनाहारि खालामबाय बै जिनाहारि खालामनायनि सायाव जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो धिक्कार होयो आरो गरिहना खालामो आरो बै जाय गें रेपजों जड़ित थानाय बिथांमोनखौ जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय फासि होनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों। बिथांमोनानो जाहैबाय आशराफुल आली, रफिकुल हक, खायरुल आली आरो दिलदार आली होननानै जोङो मिथिदों आरो दिनै मिथिनाय बादिब्ला बिथांमोनजों आरो लोगोआव दंबावो होननानै जोङो मिथिदों। दा बेखायनो जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो दाबि दैखांगोन जाय उन्दै बैसो गथ'नि सासे हिन्जावसाखौ माने रेप खालामबाय, जिनाहारि खालामबाय, दा बै बिथांमोनहा दिनै उदाहरन हिसाबै जानो नांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। बिथांमोनखौ आयेनगत भाबै उचित सास्ति होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों आरो बिथांमोनखौ मोनसे उदाहरन हिसाबै दिनै फासि होनांगौनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ जोङो दाबि खालामदों। मानोना दिनै बियो घटनाया गोदान नङा, गोबां बेबादिनो घटनाया जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थाबाय। दा बेखायनो बेनो मोनसे उदाहरन जानांगौ जे दिनै रेप खालामोबा, दिनै माने जिनाहारि खालामोबा फासि होयो, बे मोनसे आयेनगत भाबै बियो दिनै उदाहरन जानांगौ होननानै जों सानो। नङाब्ला दिनै सोरखौबा रेप खालामगोन, गाबोन बिथांमोनहा उदां अख्राङाव बेरायगोन। थिग दिनै बेबायदिनो नुबाय थानायखाय दिनै जोङो सानो दिनै रेप खालामनोबो दिनै गिनाय गैया, जे गोसो बायदियै रेप खालामो, गोसो बायदियै दिनै बिथांमोनहा आयेननि बेबस्थाजों ओंखारनानै फैयो। माने दा बेफोरबादिखौ जोङो दिनै बेखायनो जोङो खावलायगोन जाहाथे बिथांमोनखौ आयेनगत भाबै बेबस्था लानानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो दिनै दाबि दैखांदों। दा दिनै जोङो गोबां खबर बेबादिनो मोनबाय थादों। दा दिनै जोंनि गासै माहारियारि जोंनि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौबो जोङो खावलायदों जाहाथे जोङो बुजिखा हसिखा दिनै बेबादि खामानिफोरजों दिनै जड़ित जाहाथे थाया, जों बेखौबो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो खावलायगोन आरो जोंनि माहारियारि गासैखौबो जोङो खावलायगोन जोंनि ओनसोलफ्राव जाहाथे जों साफ्रोमबोनो दायथ' लानानै भबिष्यतआव दिनै बेबादि जाथाया बारे बारे जाफ्लेबाय थाया, जोङो दिनै बेखौ खावलायगोन। दा बेखायनो जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ दाबि दैखांदों। जोबथा पानिशमेन्ट होनांगौनि खारनानो बेनो जाहाथे भबिष्यतआव आरो बेबादि खामानि दिनै जोंनि गुबुन हारिनियानो जा जोंनि हारिनि जा जाहाथे बेबादि खामानिखौ मावनो थाखाय गोसो जाया। आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ दाबि दैखांबाय आरो दिनै जे जाथाया जाबाय कारिगाव ओनसोलनि सासे फरायसाखौ दिनै बिथांमोनहा दिनै रेप खालामबाय आरो जाय मानसिफ्रा दंबावो होननानै मिथिदों बिथांमोनखौबो पुलिस प्रसासना एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ आरो जोबथा पानिशमेन्ट आं आरो खनसे बुंबावबाय बिथांमोनखौ फासि होनांगौ होननानै आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर
7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।